खुलुमबाय हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबो जोंनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुङा प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों पिएम सेराव चेनेल लोगोफोर जों दिनै गुरुबासा बाथाबारियाव दंफैयो बिबारी बसुमतारी बिनानावनि न'आवहाय बिनि बिफानि मुङा जाबाय रेनजेन बसुमतारी आरो बिनि बिमानि मुङा जाबाय बिमला बसुमतारी ओमफ्राय आबैनि मुङा साबोथ्रि वारि खोथाया जाहैबाय कि आं एसे सिगाङावनो मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन बिनि सिगाङावहाय लास्ट एन्डिंआव खोन्थाना होदोंमोन बिबारी बसुमतारीनि हालोदाव बिबारी बसुमतारीया पेरालाइसिस मानसिया खामानि मावनो हाया आरो मोनसे बिराद माने प्रब्लेमाव गोग्लैदों बिसिनि जानाय लोंनायनि प्रब्लेमाव स' जों बिनि थाखायनो एसे गावनि फारसे जेसे हायो केपासिटि माने गाव आंनियाव जेसेबांखिनि दम दं बे हिसाबै जोङो दिनै बिनि सायाव अनखांनाय फैनानै जों बिनि न'खरखौ नायनो फैदों आरोना बेयावहाय जोंनो सासे मददगिरि हिसाबै मदद होदों जोंहा लाइफां बसुमतारीयाबो जोंहा बे ब्रादारा सासे बिजनेसमेन बिथाङाबो जोंनो डनेसन होदों 2,000 बे खेथ्रयैनो बिनि सायावनो जों माखासे बेजों दाजाबनानै जोंनि फारसे जोङो माखासे रां बुथुमनानै बिसोरनो जों माखासे जाग्रा मुवा बायनानै लाबोदों जों बिथांनि न'आव होफैदों माइरं 20 केजि ओमफ्राय बिनि गेजेरावहाय साबोन मोननै डेटल साबोन ओमफ्राय बिनि गेजेरावहाय सयाबिन 10 थाखा पेकेटनि मोनबा पेकेट होफैदों दालि 1 केजि थाव होफैदों ओमफ्राय बेखिनियानो जों जेसे हायो गावनि फारसे होफैनो नाजादों आरो दखानाबो बारा एसेबां खुला गैयामोन बाट मोनसेल' दखानमोन स' बेयावनो जोङो एसे माने गोजान बिराद माबानिफ्राय फैदों जों बासुगावनिफ्राय फैदों बेयावहाय स' बेयावहाय बिराद 10 बोसोरसो जाबाय होनना बुंदों नैबे रेनजेन माने आयंआ बेयावहाय न' लुना थानाया जानाय लोंनायनि गोबां प्रब्लेम जानानै दङ ओमफ्राय बिनि सायावहाय माखासे मदद आङो सरकारनियावबो बुंहरदोंमोन दायो बिसोरो गावसोर सिभिल एडमिनिस्ट्रेसनजों रायज्लायनानै हरगोन होननानै बुंदों बाट बिसोरनि प्रसेसा गोबां गोलाव थागोन मानसिया थैगुलाय लांगोन जानाय लोंनाय गैयाब्ला नङा होमबा स' बेचारा बिसोरबो जानाय लोंनाय मैयाबो मोनजायाखै होनना बुंदों स' बे हिसाबै बिसोर खोन्थाहरनायाव जोङो माने पुलिसफोरजोंबो रायज्लायनानै बेवहाय दिनै फैबाय स' आबै बिसोर थानाया 10 बोसोर जाबाय नामा बेवहाय 10 बोसोर जाबायना खोथाया जाहैबाय कि बिसोरो नोंसिनि गामियाव मा जायगायाव होन्दोंमोन सिगाङाव थानाया बै थुरिबारियावमोन आरोना ओमफ्राय बेयाव थाहैदोंमोन ओमफ्राय बिसोरखौ बबे जायगानिफ्राय होखारहरनाय बबे मोनसे गामिनिफ्राय आच्छा थानानै दाखोन गामिया बेयावनो मा होननानै होखारहरखो नोंसोरखौ मा होनो माने बिदिनो लोमजानायाव बिदिनो बारा जाबाय बे नानिया लोमजादोंमोन आरो डाक्टार निगिरबाय बेयावनो अजा निगिरबाय बिदिनो बायदिसिना सन्देह सानबाय आरो आच्छा हरावल' नङा सानावबो हरावबो बिदिनो बारा जाबानो नागिरनानै अजा दसेनो बारा दसेनो बाथौआव माबायो दसेनो बारा दसेनो मोजां जायो माने बै फुजा होनायाथ' होयोमोन बाट नैबे नानिनि थाखाय होनाय जायोमोन आरो जानाय पेरालाइसिस जानाय आरोना रायजोखौनो लानानै मावो आच्छा बे रायजोआनो आरो उल्था सानफिनो गुरुफोरनावबो थांनो मोनला डाक्टारनावबो थांनो मोनला लोगोफोर खोथाया जाहैबाय बिसोरखौ मा गामिनिफ्राय होखारदों होनना बुंदों आच्छा बे दाखोन गामि होनना बुंनाय जायगानिफ्राय बिसोरखौ होखारना हरदों दायना हिसाबै आरोना दायना हिसाबै होखारदों आरोना स' बिनिखायनो बेयाव थानो मोनैनि बेवहाय नैबे आबैमोननि न'आवहाय थाबाय आरो दा आबैमोना बिसोरखौ आश्रय होदों जेबो हेंथा होआलासिनो बाट बिसोरनो जानाय लोंनायासो गोबां प्रब्लेम जाना दङ आरो मोनसे खोथा बे जाय नोंसिना बे 1500 माने 1500 रां लादों होननानै बुंदोंमोन स' बेवहाय सुद हिसाबै नोंनि फिसालाया लादोंमोन आरोना स' बिनि खेथ्रआवबो बै फैसा सुद होनो हायैनि बे हाखौ लानाय जाबाय आरोना ओमफ्राय आच्छा बे फैफिनदोंमोन नोंसोरो नामाबो दिलिप आच्छा गोबां गोलाव खोथाया बुंनो थांबा बिराद माने सिंजों सिं बुंनो थांबा बिराद गोलाव आरोना जिखुनु हक माने मानसिनि जिउ नङा होमबा प्रब्लेमा सोबनावबो थाखायो खैफोदा सोबनावबो थाखायो जायनाव दं बे एसे एनैबाबो रानलायनानै गावजों गाव मदद होलायनाया गोनांथि स' बे हिसाबै एग्जाम्पल बे मोनसे बिदिन्थि आंनाव एसे जियानो दङ बे हिसाबै आं जेसेबांखिनि अकात मदद खालामनो हानाय स' बे हिसाबै आं बिसिनियाव फैनानै दिनै माइरं 20 केजि आरो साबोन आरो बिदिनो जाग्रा थाव दालि ओमफ्राय बिदिनो सयाबिन बेबायदि हिसाबै होफैदों आरो स' जोङो एसे रांबो होलांगोन जानाय खरसानि थाखाय ओमफ्राय बिनि गेजेराव स' बेखौनो बुंनो सानो कि सोरबाफोर जुदि मदद होनो हायोब्ला नैबे बिबारी बसुमतारी बिनानावनि न'आव बा बे आयं रेन्जन बसुमतारीनि न'आव फैनानै मदद होफैनो हागोन आरो नोंथांमोना जुदि मदद होनो गोसो जायोब्ला बे बिबारी बिनानावनि मबाइलाव कल खालामनो हागोन नाम्बाराव गोसोआव दंना नानि नोङो गोसोआव गैयाना स' आं स्क्रिनाव होनानै होगोन बिनि नाम्बारखौ स' नोंथांमोना कल खालामनानै बेंक पासबुकफोर दं नामा एकाउन्ट बे एकाउन्ट स' आङो एकाउन्टखौबो स्क्रिनाव होनानै होगोन नोंथांमोना जुदि डनेसन खालामनो गोसो जायोब्ला
जुदि नोंथांमोना डनेसन खालामोब्ला प्लिज आंखौ कल खालामनानै बे स्क्रिनशट खालामना हरबानो जाबाय रिसिप्टखौ जाहाथे नोंथांमोननि मदद खालामनायाबो ओरैनो फैमालाव थाङा नङा होमबा स' दायो बिथाङा बे बिबारि बिनानावा डिजेबिलिटिसआव गोग्लैयो स' बेखौ आङो रिकुवेस्ट खालामगोन जों सासे डिजेबिलिटिसआव खामानि मावनाय दङ बिथांनि फट' लानानै थांगोन बेखौ डकुमेन्टस जेसेबांखिनि कार्ड डिजेबिलिटिसनि PWDनि स' बेखौ डकुमेन्टस खालामनानै माने सार्टिफिकेट बानायना होगोन जाहाथे सरकारनिफ्राय एसे एनै मदद मोनो स' आबैया माबा मोनसे बुंनो सानदों नामा बिनि बेलायावहाय एसे एनै माने बिसोर गोबाव थानाय जाबाय नालाय बिसोरबो मा मावनानै जानो हाहैगोन देनां बोरायबा बुरैबा जेन'बा थैनानै थांबाय बायबा बे गथ'आ सोरजों मा जानो मावनो हाया एसे आलाय सिलाय जागोन गाव बिनि लीलाखौसो गोसोखांनानै जोंबो दुखु मोनखाबाय थायो आरो स' खोथाया जाहैबाय कि माने नैबे आयं आरो नैबे आयं बुरि बिसोरो बुरिबाय आरो लोगोसे जोंहा नैबे बिनानावाबो दायो देरबोहांबाय नङा होमबा स' बे खेथ्रआव जुदि बे आयं आरो आयं बुरिमोनहा जुदि माबा मोनसे जायोब्ला जुदि रुंसार जालांबा नैबे बिनानावा मा जागोन मानो होनोब्ला बे खामानि मावनो हाया मानो होनबा पेरालाइसिस बेना नोंथांमोना बिनि महरखौ नायबानो बिनि आखु माने महरफोरखौ नायबानो बिनि बडिफोरखौ नायबानो कि नोंथांमोना सिनायगोन बे नंखायबो नङा स' बे नंखाय नङैनि थाखायनो आं बेयाव फैनानै बिनि सिगाङाव जि जाथाय जादोंमोन बेफोरखौ जों बावगारदो सिगाङाव जि जाथाय जादोंमोन बेफोरखौ जों बावगारदो बिसोरबोथ' मानसि नङा होमबा स' दायो बिसोरखौ थांना थानो थाखाय मा जानाय लोंनाय नांगौ थानो थाखाय न' नांगौ नङा होमबा स' बे खेथ्रआव जुदि सरकारा जुदि अनोब्ला बिसोरनो न' मोनसे होनो हायो माने दाथ' BTC सरकारथ' गैथ'वा कड अफ कन्डाक्ट जानाय हिसाबै जुदि जायोब्ला इयुनाव जाय सरकार जागोन बिथांमोना जुदि मदद होनो हायोब्ला आरो पार्सनेलि सोरबाफोर जुदि मदद होनो हायोब्ला अननानै माने बे जाय बिसिनि 1500 थाखा लानानै जाय माने सुद जानानै होनो हायाखै बैफोर सुदफोरखौ होनानै होनो हायोब्ला बे हाखौ होफिननो हायोब्ला स' नोंथांनिफ्राय गोबां सोरबाफोर मदद होनो हायोब्ला आरोना कल खालामनो हागोन आंनि नाम्बारावबो कल खालामनो हागोन जुदि बेसेबांहाय सफैनो गोसो जादोंब्ला आंनि नाम्बार जाबाय 7740039057 नोंगौ बे सैथो कि बर' हारिनि गेजेराव गोबां खैफोद सुबुंफोर दङ गासैखौबो जों मदद होनो हाया नोंगौ बाट जोङो जेसेबांखिनि हायो सोरखौ हायो जों बेखौ बिजिर जायनि न'खरा बेसेबां इम्परटेन्ट गोनांथिथार मददा माने बिराद खैफोदाव गोग्लैसोना दङ जों बैसोरखौ थख' नायनानै जोङो मदद होनो हायो बे हिसाबै जों मदद होनानै दा बिनि गेजेराव बिहा फिसाला दंमोन दा बिनि फिसालाफ्राबो बिसोरखौ होखारहरदों होननानै बुंदों दा फिसालाफोराबो नायाखै दा बिथिंनाबो मिथिं दावथिं जाखाबाय सिगाङाव माबोरै मिथिं दावथिं जादों बेवहाय हिसाबै लेंहरफिनदोंमोनबो होन्दों नामा बाट लाजिफोनानै होखारहरजाबाय बे हिसाबै बिसोरो थांफिनासै आरो नङा होमबा रायजोफ्रासो होखारहरदों आচ্ছা बै समावहाय फिसालायाबो दंखायोमोन दा बेयाव जुदा जाखाबाय आरो फिसालाफोरखौ दोनबाय आरो आচ্ছা फिसालाया जुदा जाखानाय आरो ना गाज्रियाव थाफानांबाय गामि हिसाबै आरो ना जुदि लोगो लाफाबाथ' बेखौबो होखारहरगोन नङा होमबा बे हिसाबै लोगो जाफानांबाय अके जियानो हक आं बेखौनो बुंनो सानो नोंथांमोना जुदि मदद खालामनो सानोबा माने बिबारि बिनानावनि कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनो हागोन आं स्क्रिनाव होना होदों स' दुखुआथ' बयनावबो थाखाय आं बेखौ गले बुङो आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां मानसिफोर बिदिनो खैफोदाव गोग्लैसोना दङ जों जुदि हायोब्ला बिसोरखौबो जों मदद होनो माने नाजागोन आं माने माखासे पलिटिकेल लिडारफोरनियाव आं खोन्थाहरदोंमोन एसे डिटेल्सखौ हरदोंमोन फट'फोरखौबो हरदोंमोन बिसोरो सिभिल एडमिनिस्ट्रेसनजों रायलायनानै एसे एनै रेशन पार्टिनि जगार खालामगोन होननानै बुंदोंमोन बेसेबांसिन सौहैयो बेखौ नायनोसै बाट बे सरकारनिफ्राय मदद मोनगौ मानिनो बिसोरनि जिउआ खहा जानो हागौ स' बे हिसाबै जों बेयाव फैनानै माने प्रेक्टिकेलि पार्सनेलि फैनानै जों मदद होफैबाय आरो स' बारा माने बिदिनो रेबलाङो देहाफ्रा थाबाय था स' आयंआ माबा मोनसे बुंनो सानदों नामा एसे रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंनि दुखुनि सोमोन्दै एसे बुंनानै लानो हागोन मा बुंबावनो बुंनांगौखौ बुंबाय बेबो माने सरकारनिफ्राय दिनैसिम आन्दायोसो बे गोदोनि बोराय जाम्बा नालाय खोथाखौनो रायलायो रेशन कार्डफोरबो मोनाखैना रेशन कार्डआ मोनो ओमफ्राय माइरं बायनानै मोनजायो दा रेशन कार्ड मोनजायो दा रेशन कार्ड साथामनि दा खमायलांबाय आगोलनि 27 केजि मोननाया दा दानबाय दा खुलुमनाय खालायनो आच्छा दे होमबालाय नानि नोङो जुदि माबा मोनसे रायजो राजानिफ्राय बियोबा दे नों बुंनो हासिगोन दायो दे बुंना लादो आखाइखौ ओरैनो बोराय खुलुमनाय खालायदों आदामोन आंनो एसे अननानै आंनि बे आखाइखौ नायजानो थाखाय आंना आखाइया मावनो हाया दांनो हाया पेरालाइस जानानै थाबाय बबेबा ओंखारबाथाय दख'नाफोरखौनो गाननो हाया फैसा एसे एनै हरदो आंनि देहाखौ नायजानो थाखाय स' लोगोफोर आं मोनसे बाथ्रा बुंनि आं बे बाथ्रायावनो आंनि बे बाथ्राखौ बुंनो सोसनबावदोंमोन सिगाङावनो बिबारि
बसुमतारी बिनानाव कल खालामबाय थाखादों बेखौ नायनो थाखाय बाक्सायावबो लांनो थाखाय मोनसे बिदिनो मन्दिर होनना बुङा बिसोरो मन्दिर होनना बुङा बेयावहाय माने गावसिनि मोनसे माने आश्रम बायदि दं होनना बुंदों बे आश्रमावहाय माखासे मानसि पेरालाइसिस जानायखौ माने मोदोम नानानै हरो ओमफ्राय बिनि गेजेराव बे मोदोम नाना हरनायाव हामो जाहैदों स' बे हिसाबै जों बेयाव लांनो थांनो नागिरदोंमोन बाक्सा डिस्ट्रिक्टआव माने ओरै तामुलपुर साइडथिंजाय स' बेयाव थांनायाव गोबां रां रुफा लायो गारि भारा मा भारा नङा होमबा गारि रिजार्भ स' बे खेथ्रआव जोंनाव रां रुफा इसेबां गैया स' बे खेथ्रआव जों थांनो हायाखै स' नोंथांमोना जुदि मदद खालामनो गोसोब्ला स' नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन जों बिनिफ्राय गारि रिजार्भ लानानै जों पार्सनेलि थांगोन हायोब्ला जों बेखौ माने बेवहाय सिकित्सा खालामहैगोन बे सिकित्सा खालामनायाव बिसोरो थाइसेबो रां लाया होननानै बुंदों आरो बाट जोंना प्रब्लेमा मा बिनिफ्राय बेखौ होजोंहाय लांनायावसो गारि भारानि प्रब्लेम बा बिनिफ्राय ओजों लांनायाव बेसेबां रां थांगोन नङा होमबा खमैबो 10,000 15,000 20,000सो थांगोन थाव खरसा आरो गारि रिजार्भनि बाथ्रा स' बे खेथ्रआवहाय नोंथांमोना जुदि मदद खालामनो सानोब्ला स' जायफोरा हायो स' बिथांमोना कल खालामनानै मदद खालामनो हागोन आरो बिनि गेजेराव जोंहा बिबारिनियावबो पार्सनेलि मदद खालामनो हागोन जुदि बिनिफ्राय ओरै लांनायनि गारि भाराखौ जुदि हरनो गोसोब्ला आंखौ कन्टेक्ट खालाम जुदि जास्ट ओरैनो बेनि हिसाबै जुदि हरनो गोसो गैयाब्ला अब्ला बिबारि बसुमतारी बिनानावनि एकाउन्टआव सोना हरनो हागोन आं डिसक्रिपसनावबो होनानै होगोन बिनि एकाउन्टखौ आरो स्क्रिनावबो होनानै होगोन स' बाथ्रायाथ' आरो जेसेबांखिनि दुखु बेथ' खोन्थाखाबाय आरो बुंबाबो जोबनो थाङा रायलायबाबो जोबनो थाङा स' आं बेखौ जि होफैदों आं बेखौ होनानै होनि बियो जोङो माइरं बेखौ आखाइयाव एसे माबानानै होनानै होनोसै स' जोङो माइरं 20 केजि होनानै होबाय बेयावहाय जोंहा आयं माबानो रेन्जेन बसुमतारीनो ओमफ्राय थाव दालि माबा आथा बावदों दै आथाबो दंफायो 1 केजि जों बेखौ बुंनो बावखादों आथा ओमफ्राय बे सयाबिन ओमफ्राय थाव 1 लिटार होदों ओमफ्राय दालि साबोन ओमफ्राय जोङो दायो मास्क लाबोफानो नागिरदोंमोन बाट जों हास्लाबासै गैया नागिरबाबो मोनासै ओमफ्राय बिनि गेजेरावहाय माबाबो बे सेनिटाइजारबो लाबोनो नागिरदोंमोन जों मोनासै बिनि थाखायनो बेखिनि जेसेबांखिनि हायो जोंनि फारसेनिफ्राय गोसारनानै मदद होनाय जाबाय आरो जोङो लाइफां बसुमतारी सारजों लोगोसे जोंनिफ्राय जानानै आरोना स' रायजो राजाफोरखौ खुलुमनाय थाबाय जोङो बिसोरनो जानायनि एसे इक'नमिक्स होलांगोन आरोना बेखौ जोङो भिडिअ खोन्थाथ'ला स' रायजो राजाखौ जुदि मदद खालामोबा बिराद गोसोआ गोजोननाय थागोन खुलुमबाय रायजोफोर